फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय दिनैनि तारिखाव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जों साखाफारा जादों। मानोना जों दिनैनि तारिखाव मोनसे रुलिं मोनसे पार्टी जानायखाय जोङो मोनसे गोख्रों दोलो हिसाबै जों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव गसंथानो हाबाय आरो जोंहा बेबायदि हाबा मावनो थाखाय जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों दंसै। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोआ जेरैबायदि बिसायख'थियाव बाहागो लागोन बे थिग बेबादिनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो जों हारसिङैनो बाहागो लानानै बे बिसायख'थिखौ जोङो देरहानायजों लोगोसे फिन प्रमद बर' बिथांखौनो लाफानानै जोङो सरकार दाफिनगोन जों बेखौ थिग खालामनानै दं आरो देरहागोना 100% आं बेनि बिदिन्थिखौनो नोंथांमोननो होबाय जे 5 बोसोराव जों बेसेबां मावखो आरो थांनाय बाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ सरकारा बेसेबां खामानि मावदों बेखौ जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ नैबे दान मोनसे मोननैनि उनावनो मोनसे डाटा दिहुननानै होनाय जागोन जे जोङो बेसेबां मावनो हाखो आरो बिथांमोना बेसेबां मावदोंमोन। दा बिथांमोना पिरियडआ गोबाव मावलांनायखाय मानसिफ्रा सानो बिसोर रासिन मावदों होननानै, नाथाय जोङो 5 बोसोर आरो बिथांमोननि जागायनाय 5 बोसोर बिनि रेफारेन्स लानानै एखे रिटेन मोनसे डकुमेन्टस जोङो पाब्लिकनो देखायनो नागिरदों। बेखौ नोंथांमोना मोनगोन, अब्लानो बुंगोन जे रायजो राजाफ्रा थारैनो थांनाय समाव रासिन मावनाय जादोंना एबार रासिन मावनाय जाखो। दा लामा सामा बिथिङैखौ नायोब्ला जोंथ' नुबाय जोंनि बे एलेकाजोंथ' गैयामोन। इभेन आं जे गामियाव थायो, जे जायगायाव जोनोम जादों, बावहायनो माने जेब्ला आङो बिटिसिआवहाय एमसिएलए हिसाबै 2015 मायथाइयाव आङो सायख'जादोंमोन रायजो राजाफोरनि अननाय बिथांमोननि मददजों, बे समहालागैनो जोंनि गामियावनो कारेन्टबो गैबावामोन, इलेक्ट्रिसिटि गैयामोन, लामानि बेबस्था गैयामोन। दा जोङो नुबाय जों फैखांनायनि उनाव दा जेरैबो बे बेबस्था जागासिनो दं। गतिके जों मोनफ्रोमबो बिथिङै जौगानायनि हाबाफारिखौ लानायजों लोगोसे मावफुंनो हादों होननानै आङो गोरायै एबा गोख्रोङै बुंथिनो हायो। नुनो मोनदों जों बिपिएफ दोलोनि गोबां लिडारफ्रानो इउपिपिएल दोलोआव हाबफैबाय, नाथाय बिथाङा मोनसे अभियोग लाबोयो जे 31 मासनि उनावनो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिया बिपिएफ दोलोआव हाबगोन होननायखौ लानानै मा बुंदों? दिनै नोंथांमोना नायदो, जाय बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौ एंगारनानै जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों, जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गोथारै आजावदों। मानो होननानै बुङोबा बिथांमोना आथिखालनि परिबेस गासिबो थासारिखौ नायनानै दिनै जों दोलोआव फैदों आरो मोनसे समाव जाय बिथाङा बिपिएफ दोलोखौ दैदेनदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि जे निति आदर्श, बे निति आदर्शआ जे बिथांमोननि थाखाय गनायथावना नङामोन। दिनै जाय बिपिएफनि लिडारफ्रा जोंनाव फैदों बिथांमोनानो बुंदों, जों बुंनाय नङा। दा बेनिखायनो बिथाङा जे गावनि साननाय बायदि गाव हारसिङैनो गासैबो कन्ट्रल खालामनाय खामानिखौ मावनो लायो, बेनिखायनो बिथांमोना साबजानाय मोनाखै। दा बिथांखायनो दा खालि दैदेनगिरिफोरल' नङा, दिनै रायजो राजा बिथांमोनहाबो जोबोद जोंनि दोलोआव फैदों आरो बिथांमोना बुंनो हागौ जे इउपिपिएल दोलोआबो हयथ' थांदों, साफा सानै थांगोन, खिन्थु नाथायबा दिनैनि दिनाव जों जुदि थोंजोङै बुंनो थाङोबा बांसिन बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैदों। थारमाने बिथांमोना दिनै साबसिन मोननाया बेनो, बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि जाबाय आरो मानसिफ्रा गावनि जे अधिकार राइट बेखौ बुंनो हानाय परिबेसा जोंनि इउपिपिएल दोलोआव दं। जोङो बयखौबो जायहा जेरैबायदि बुंनांगौ बेफोरबायदि बुंनो हानाय क्षमताखौ जों बिथांमोना होदों, बेनिखायनो फैदों। दा आथिखालाव मोनसे राजनिति दोलोआव दंखाय बिथांमोना बेखौ जाहिर खालायगोन जे जोंनाबो स्ट्रं होननानै, नाथाय थाङै थुङै जुदि सिंनि परिबेसखौ नायोबा दिनै बिपिएफ दोलोनि जि स्थिति बेयो दिनै गैला। मानोना रायजो राजाफोरनो नांगौ मोनसे स्थायि सासन बेबस्था, मोनसे गोजोननाय सासन बेबस्था आरो बयजोंबो मिला खुसि थानानै बाथ्रा बुंनो हानाय बेबायदि मोनसे सासन बेबस्था आरो पार्टिखौ नांगौहाय दिनै आकृष्ट जानानै जोंनाव फैगासिनो दं। बिपिएल दोलोआ फैगौ समावबो फैगौ बिटिसि इलेक्सनावबो बिजेपिजों एलायन्सआव थानानै फैबाय थानाय जे बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय दिनैनि तारिखाव इउपिपिएल दोलोआ हारसिङैनो बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय जों साखाफारा जादों। मानोना जों दिनैनि तारिखाव मोनसे रुलिं मोनसे पार्टी जानायखाय जोङो मोनसे गोख्रों दोलो हिसाबै जों दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव गसंथानो हाबाय आरो जोंहा बेबायदि हाबा मावनो थाखाय जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों दंसै। दा बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोआ जेरैबायदि बिसायख'थियाव बाहागो लागोन बे थिग बेबादिनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो जों हारसिङैनो बाहागो लानानै बे बिसायख'थिखौ जोङो देरहानायजों लोगोसे फिन प्रमद बर' बिथांखौनो लाफानानै जोङो सरकार दाफिनगोन जों बेखौ थिग खालामनानै दं आरो देरहागोना 100%
दा हाग्रामा महिलारिया बुङो हारसिं गेलेबा इउपिपिएलआ मोनसेबो देरहानाय नङा होननानै अब्ला मा बुङो? बिथाङा फैबाय थानाय समखौसो नुसिगोन जे इउपिपिएल दोलोआ बेसेबां मास देरहानो हागोन। जोंथ' दिनैनि तारिखाव होनदों जोङो 25 सिटआ अलरेडि जोङो देरहाखानाय दङ। आङो जुदि बुंनो नागिरोबा दिनैनि तारिखाव हयथ' थिग जानाय नङा, अब्लाबो आं बुंगोन जे बिपिएफ दोलोआ फैबाय थानाय समाव बिथांमोना सिंगेल डिजिटल' मोनगोन। बिथांमोना सिंगेल डिजिट माने बिथांमोना हयथ' 7-8 बेफोरावनो थागोन आरो, माने मोननै संखिया थानाय नङा बिथांमोना। बेबायदियाव बिथांमोना देरहागोन।